गोबां दुखु खस्थनि गेजेरजों लोंनाय दैनि जेंनायाव गोग्लैना दं सनितपुर जिल्ला हग्राजुलि हालामनि सिङाव थानाय दाराजुलि गामिजों लोगोसे खाथि खालानि गोबां गामिनि सुबुंफोरा लोंनाय दैनि थाखाय गोबां दुखु खस्थ सहायनांदों। फोरमायनाय बादिब्ला बिथांमोना 1999 मायथाइनिफ्रायनो बे जायगायाव दिदोमै रायजो जाबोदोंमोन आरो 2005 मायथाइनिफ्राय भट होबोदों। नाथाय 2005 मायथाइनिफ्राय भट होसेयावबो दिनैसिम बिथांमोना गोबां थगायजादों। भट बिनो फैनाय समाव गोबां बायदि रोखोम मुवा आसनि होगोन होनना बुंबोयो। नाथाय देरहाखांनायनि उनाव बे जायगायाव रावबो गेदेर गोलाव सुबुङा आगान होफैया। दुखु मोननायजों लोगोसे बे समाव फैबाय थानाय समनि थाखाय लोंनाय दैजों लोगोसे लामा दालांखौबो बानायना होगोन जेन बेखौ मिजिंथिनायजों लोगोसे दुखुजों खावलायदों। लोंनाय दैनि आंखालावनो फरायसा फरायसुलिफोरखौ सोलोंथाइ होनायावबो गोबां खस्थ मोनो आरो मोजां सोलोंथाइ लानो हाया। थारायजुलि गामि जोङो 1999 समनिफ्रायनो बे थारायजुलि गामियाव रायजो जानानै दङ गोबाव समनिफ्रायनो आरो जोंनि रायजो जानायनि बेलायाव दैनि थाखाय जोबोद खस्थ सोलिनानै दङ। बिनि थाखायनो जोङो नोंथांमोननिफ्राय दैनि सुबिदाखौ हास्थायदों। नोंथांमोना जोंनो दैनि सुबिदाखौ खालामनानै होथारनांगौ। जोङो 2005निफ्रायनो भट होनो मोनदों। जोङो जेबो सुबिदा मोनाखै सारमोन। भट होनायनि उनावबो जेबो सुबिदा मोनाखै। मानो मोनाखै होनोबा जोंनि लामा सामायावबो जेबो सुबिदा गैया, दालांनि सुबिदा गैया, खालभारनि गैया। माने गारि मथर हान्थिनायाव जोबोद खस्थ सोलिनानै दङ। बिथांमोना भट बिनो फैनायाव माबायदि? बिथांमोनाथ भट बिनो फैनायाव बिदिनो सुबिदा खालामगोन, खालभार होगोन, माबा माबि लामानि दालां बानायगोन होननानै बुङो भटनि समाव। उनाव भटखौ होखांबा देरहाखांबाथाय बेहाय जायगायावनो नुजाथिफैया आरो जेबो मोना। जेबो जायाखै। जायगानि पार्टिनि मानसिफोरा लोगो हमफैगोन ना हमफैया नोंसोरनि बे? रावबो लोगो हमफैयाखै दिनैसिम। लोगो हमनायखौनो नुफेराखै। बेसेबांसो गोजान? दै रोगानाया इनिफ्राय 1.5 किल'मिटारानो जागोन नामा ना 2आनो जागोन? 3 किल'मिटारानो जाहैगोन। दिनैनि बे समाव मा बुंनो सानो? दिनैनि बे समावथ आं बेखौनो बुंनो सानो सारमोन, जोंनि थाखाय दैनि माबा मोनसे सुबिदा खालामनानै होनांगौ सारमोना आरो लामा सामानिबो सुबिदा खालामनानै होनांगौ। जेरावनोखि गारि मथर खारनो हाया, माने नाला नालि दङ बेफोराव खालभारनि सुबिदा बेफोरबायदि खालामनानै होनांगौ। खाथि खालायाव दरबेसेसो गामिफोर दङ? जोंनि खाथि खालायाव दैनि खस्थआ गोबाङानो दङ। ओरैहाय सनापुर दं, सम्फा फोथार दं, ओरै सयगरिया दं। बिसोरबो बेस्राफोर बिराद खस्थ साइकेलजों गिलान लायै लायै दै लांफैयो। माने बेहायनो लांफैयो। आरो ओरैहाय रिंखां दं, बिसोरबो निजोमपुर गासिबो बेहायनो लांफैजोबो बे सफाय दैमायावनो। आरो दैज्लाङावथ जोबोद उसुबिदा। ओंखायनो सारमोननिफ्राय बांसिन बे दैनि बेबस्थाखौ हास्थायदों आरो लुबैदों आरो जोङो, जाहाथे सारमोना खालामनानै होयो। बे जायगायाव सम्फा फोथार, सनापुर, रिंखांपुर आरो बायदि बायदि गामिनि सुबुंफ्रा दिनैहाय सफाय दैसा, बे दैसायाव गोबां खस्थ दुखु जारलानि गेजेरजों सफाय दैसायाव दै खावनानै बिनि दैखौनो लोंनाय जायो। माब्लाबाबो जोङो गोग्गो दैखौ मोनलोंनाय जायाखै। दा दिनैहाय सरकार बिथिंनिफ्राय जोंनि बे दै जानाय बे बेबस्थाखौ दिनैहाय रावबो नायसनफैयाखै। दा आं खावलायनो लुबैदों जाहाथे सरकार बिथिंनिफ्राय जोंनि जायगायाव दैनि बे प्रब्लेमखौ एबा जि खस्थ जानाय बेखौ नायबिजिरफैनायनि गेजेरजों लोगोसे जोंनि बे हालामनि जिथुनिखि बे दैनि जि उसुबिदा बेखौ जाहाथे सरकार बिथिंनिफ्राय नायदिंफैनानै जाहाथे बे खामानिखौ दैनि जिथुनिखि प्रब्लेम, बे प्रब्लेमखौ सल्भ खालामनानै होफैयो। बेखौ आङो बे हालामनि जानानै सरकारनिसिम खावलायनाय थाबाय। लोगोसे जोंहा बेयाव ओरैबायदि उसुबिदा, माने जोंनि जायगायाव ना टिपकल थुनो हायो ना रिं दैखरखौनो जावनो हायो। मानोना जोंनि बे जायगायाव गोबां माने हा सिङाव गोबां अन्थाइ, गिदिर गिदिर अन्थाइ दङ। दा बे अन्थाइ थानायनि जाहोनाव
जोङो बेयाव माखासे दैनि बेबस्थाखौ खालामनो हाया। दा आसा खालामो जे सरकार बिथिंनिफ्राय जोंनि बे हालामाव जाहाथे बरिं खुरनानै गेजेरजों गोग्गो दैखौ मोननायनि न'खरफ्रोमबो जाहाथे मोजां गोग्गो दैखौ मोनलोङो बे हिसाबै जोङो सरकार बिथिंखौ खावलायदों जाहाथे बिथांमोना थाबैनो फैनानै जोंनि बे दैनि उसुबिदाखौ सुफुंनानै होफैयो। दा बेखौ खावलायबाय। लोगोसे जोंहा बेयाव बुंनो गोनां बाथ्राया बेनो जे जोङो दैज्लां समाव दैज्लां बोथोराव जेब्लानोखि अखाया जुब जुब हायो, ओरैनोथ' मिथिनानै मोनो जे बयबो मिथिखायो जे हाजोनि दै जिथुनिखि हाजो खाथि बे हिसाबै माने हाजोनि दैया गोबां मानदों अखा जे हायोब्ला गोबां बुरलुंबुथुर बायदि एखेबारे माने सौ फैनानै गोबां बिदिनो दैखर खुरनानै लानाय बेफोरखौ बेबस्थाफोरखौ माने सिलिंखार खालामनानै होलांनाय बायदि जायो। लोगोसे जोङो गोदानै दैखर खुरफिननानै बे दैसायावनो जोङो माने गोबाव सम नेनायनि गेजेरजोंसो जोङो माने दैखौ लांनानै जेनेबा न'आव थांनो गोनां जायो। आरो लोगोसे जोङो बे दैनि गेजेरजोंनो जोंहा ओंखाम ओंख्रि संनाय बायदि बायदिफोराव जों बे दैखौ लोंनाय दैखौ बाहायनाय जायो लोंनायफ्रावबो। दा आंहा बेखौनो फोरमायनो नागिरदों दा नोंथांमोननि निउसनि गेजेरजों जोंनि बे हालामनि जेसेबांनाखि गथ' गथायफोर दङ बिथांमोना फरायसालिफोराव थाङो। दा सम बायदियै दैनि माखासे प्रब्लेमनि जाहोनाव आरो लामा सामानि प्रब्लेमनि जाहोनाव सम बायदियै फरायसालिफोराव थांनायावबो गोबां जेंनाया सोमजिफैयो। माने सम बायदियै जोङो फरायसा फरायसुलिफोरखौ ओंखाम जाहोनानै न'खरनि माखासे गारजेनफ्रा ओंखाम जाहोनानै दैथायहरनायाव एसे माने गुलुं गुजुं जानायखौ जोङो नुनो मोनो। दा दिनैहाय जुदिहाय बे दैनि प्रब्लेमा जोबोब्ला जोङो खोब गोजोननाय मोनगोन होननानै जोङो सानो। लोगोसे जोङो बे हालामाव रायजो जानाया 1999 मायथाइनिफ्रायनो रायजो जाबोबाय थादों। दा दिनैसिमबो जोङो 2005 मायथाइनिफ्राय लानानै दिनैसिम जोङो MLA इलेक्सन लोगोसे MP इलेक्सननि जिथुनिखि बे भटखौ जोङो होयो। खिन्थु गोबां बिदिनो राजनितिक हान्जाफ्रा फैयो, बिदिनो गोबां मोजां मोजां बाथ्रा बुंलाङो नोंसोरनि जायगायाव ओरै थोरै होगोन, जे लामाफोरनि बेब'स्था खालामनानै होगोन बा बबेबा जायगायाव दैखर जाम्फैफोर दङब्ला बैफोराव कालभार खालामनानै होगोन बेफोरबायदि होननानै गोबां बिदिनो बुङो जायफोर केन्डिडेट जागोन बिथांमोना जिहेथुनिखि बे MLA MP बिथांमोना बुंलाङो भटनि समाव। खिन्थु जेब्लानोखि भटआ देरहालाङो अब्ला जोंनि बे हालामाव नायफैफिननो फैया, नायस'नो फैया। दा बिनिखायनो जोङो दुखु फोरमायो जाहाथे बेफोरबायदि दाजाथों। जोंनि बे हालामनि जि दुखु खस्थ' बेखौ सरकार बिथिंनिफ्राय जाहाथे सार्भे खालामनानै नायबिजिरफैयो, आं बेखौ हास्थायो। दा दिनैहाय आङो मा बुंबावनो बेखिनिखौनो बुंनानै दिनै आं बेखिनियावनो नोंथांमोननि बे चेनेलनिसिम रोजा रोजा साबायखर बावनानै आं बेखिनियावनो आंनि बुंनांगौखौ